Hai लोगोफोर, good morning, खुलुमबाय, गोजोन्थों. बयनिसिमबो आंनि गोसो गोरबो सिंनिफ्राय एडभान्स हेपि निउ इयार. आसामाव नोंथांमोना बे गोदान बोसोरखौ गोजोनै बरायगोन आरो बे गोदान बोसोरा नोंथांमोननि गासैनिबो मोजां सुख शान्ति लाबोगोन. साननाय हनायफोरा जाफुंथों बेखौनो आं आसा फारिबाय आरो बे गोजां बोथोर बे सानब्रै दंबावो आरो बे सानब्रै मोजां थांथों आं बेखौनो आसा खालामो. आं दिनै नोंथांमोननि सेराव मोनसे ओरैनो जास्ट हारसिं दं आरोना रुमाव, बेखायनो मोनसे आइटेम बानायनो सानदों, बेखौनो नोंथांमोना देखायनो सानबाय आरोना. स' नोंथांमोना नायलांदो प्लिज, अननानै नोंथांमोना आंनि चेनेलाव गोदानब्ला आंनि चेनेलखौ साबस्क्राइब खालामना होदो आरो शेयार आरो लाइक खालामनो दाबाव प्लिज. अननानै नोंथांमोननि अननायावनो आंनि आरो गोजोन आरोना. स' नोंथांमोना अनाब्ला आरो बोरै जानो दे, नोंथांमोना अननांगोन आरोना. एसे समखौ होदो, नायलांदो एसे ना. ओमफ्राय मा बुंनो आं दा, नै मा बानायना दा नोंथांमोन देखायनोसै. आं माने दिनै आन्दा कारि बानायनो सानदों आरोना. आन्दा रुदों आरोना, दावदै रुदों, हारसिङै दिथाम जागोन आरोना. बेनिफ्राय बेखौ लाबोबाय, माबा फुवासे बिलाहि, बेनिफ्राय थाइबानि माबा मा होनो बेखौ धनिया बिलाइ 20 थाखानि बाजार. ओमफ्राय नै आलुखौ रुगोन, आलुखौ रुनानै ओमफ्राय आन्दा कारि बानायगोन. आं दै बानाय नोंथांमोना नायलांबाय थादो आंनि स्टाइलाव ना. दा ओमफ्राय आं नै सामब्राम जिरनो लाबाय आरोना. नैबेजों सोर सोर आलु जिनो रोंगो लोगोफोर? मोनसे आरो सोर सोर रोंगो? आं हले रोंगो आरोना. मोजां आरो जिनो होननानै केमेरा सेटिं बानाययाव माबा लेब्रा जिरनाय बायदि नुबाय थादों आरोना. हाग्रा जिरनायखौ माबायो आरोना. रेडि जाबायना नै ओमफ्राय रुनोसै आरोना. गेसानो माने अरनाखै बे माने खामा जादों ना. दावदैखौ माने एवग्रोना लाबाय आरोना, एसे गोजा गोजा खालामना लानोसै, एसे साइज होनाय बायदि आरोना. बेयो एक्सुवेलि गोथां गोथांबो रुनानै होजायो आरोना, ओमफ्राय बेखौ एवबाला टेस्टआ बाङाय बेलेग जायो आरोना. दा बेखौ एसे गोजा जानालागै एवना लानोसै ना. गोबोर एकदम मस्लाफ्रा रेडि जाजोब्बाय आरोना, एवनोल'सो बाखि आरोना. नायलांदो नोंथांमोना मा मा आं रेडि खालामदो. नै लाखाबाय बेखौ होनो थाखाय मा होनो हालदि पाउडार, मिर्चि पाउडार, गरम मस्ला. ओमफ्राय नै आं मा रेडि खालामदों नायदो. पियास, बेयाव दङ बानलु, हाइजें, सामब्राम गुफुर, ओमफ्राय जिरा गरनैसो दङ. ओमफ्राय नैबे जाबाय आलु रुनानै सेबना लाबाय, आलुखौ रुनायखौ सेबना लाबाय. ओमफ्राय नैबे टमाट' मा होनो बेखौ बिलाहि ना बिलाथि होनो. ओमफ्राय नै जाबाय दावदै एवनाय. दा बेखौ एवना लाबाय आरोना, दावदैखौ फ्राय रुनानै एवना लाबाय आरोना. गोदोर मिस्टेक आरोना आंनिया, माने केमेराखौ आङो दाख्लै मबाइला रिस्ट'र खालामनायाव केमेराखौ आङो सेटिं खालामाखै. माने दा आग्राजों एरनायखौ माने आगसि एरनाय बायदि नुबाय थाबाय आरोना. फ्रन्ट केमेराजों रेकर्डिं खालामदों नालाय गाज्रि नुबाय आरोना. पियासखौ नोंथांमोना गावनि गोसो बायदि होना लानो हायो ना. आं दा होदों आरोना पियासखौ जानाय बायदि. ओमफ्राय मा होनो थाइब्रैनिफ्राय जाबाय, थाइब्रैया बांद्राय जायो आरोना, थाइब्रैनिफ्राय नङा हारसिंनि थाखायबा आरोना. ओमफ्राय आं बेखौ दसेखौलाय मा दोनबावनो नङा, आरो दोनबावनो माया दसे होनानै होबाय आरोना. ओमफ्राय पियासखौ होबाय आरोना. बाहाय दा पियासखौ बाहाय सामब्राम होसिगोन आरोना. बेखौ मस्ला एसे गोथां गोथां थाबाबो जेबो जाया आरोना. सादा एसे जायो आरोना. मस्लाखौ देनायखौ जुदि खालामहैयोबाथाय गोथाव जालाङो आरोना. पियासा बाहाय होबाथाय देनायखौ होनोसै आरोना. नायलांबाय था नोंथांमोना माबोरै जायो आंनि स्टाइलाव आरोना. लुबैनांगौ
बिलाहिखौ माने गथा गथा दोनखानाङा आरो नायखौ एकदम गेब्लेहोजोबखा आरो ना हानायखिनिखौ खोबना होबाय था ओमफ्राय एरबाय था बरियानो माने गथा गथा बिदि दोनखानाङा आरो ना बेखौ एकदम गुन्दै खालामनांगोन आरो ना एकदम मोननाय जाखानांगोन ओमफ्राय बियो मोनबाथाय मस्लाया होबाय मस्ला होनायनि उनावनो आलुखौ होबाय आरो ना बरिया जाबाय आरो ना मस्लाया इखिना मस्ला होनो आरो ना बेखौ बिलाहि आरो माबा मा होनो बेखौ पियास सामब्राम गुफुर माबा माबि होनाया दहाय देनानै बावलायलाङो आरो ना ओमफ्राय तयार जाबाय बियो ओमफ्राय बेयाव आलुखौ होनोसै आरो ना आलुखौ होनोसै बेयाव आलुखौ मानो थाखाय होदों माने माबाया रोसिया माने गथा जानाय बायदि आरो मा होनो बेखौ दैलावा दैब्रां जायै बायदि आरो ना एसे होमबानासो बेयाव बाय दै होदो दा ना दैखौ गावबा गावनि इस्सा मथे होदो नांगौखिनिखौ ना आं बारा दैलावा खालामखाया नालाय बाङाय लुबैबाय आरो ना गथा जागोन आरो ना वाव नुनायाव माबोरै नुदो लोगोफोर बाङाय मोनसे राननानै बिसिनि थानांगोनथ' बेखिना राननायनि आरो ना ओमफ्राय गोदौबाय एसे गोदौबाथाय होनोसै आरो माबाखौ दावदैखौ ना दावदैखौ होनोसै ओमफ्राय जोंना बिलाइनोसै लास्टाव मोनबायना आरो मोना आन्डा कारि बहा रेडि लोगोफोर माबोरै नुदों होख्लायनोसै नै फान्थाया हारसिंनो ओमफ्राय आग्लायनायखौ दायो जानोसै आरो ना बेलासे वाव क्या टेस्टी लग रहा है रे भाई वाव वाव दसे खोबना होबावनो र' वाव रेडी जाबाय लोगोफोर रेडी जाबाय नै रेडी हो गया है वाव वाव आन्डा करी रेडी वाव वाव रेडी जाबायलै लोगोफोर रेडी जाबाय जोंना बिलाइखौ होनोसै जाबाय